Kwcharmung musungo hainai 16 तारिखो जोंनि एसेम्बलि आजागाव ज'थ तिब्रासा जों तिब्रासा आसायनाय रक बर' पार्टी कालार CPM BJP IPFT Congress हियागारै ज'तनो बुवाग्रानि आन्ध्र समार गाव रिउइ कप्लाय खायै जोंनि फिउचारनि आइडेन्टिटी जोंनि बानजि तंनानि बागै आबो खासिनि बागै मो इम्पोर्टेन्ट कारण तागलायनि इलेक्शन आगिनि हाया अबसेनि बेराय नांगौमानि जों बानजि तंनानि बागै अबो कप्लाय नानांगौ आं ज'तनो रिक्वेस्ट खायनाय सिनो जागानि हिंगाखाय जोंनि टिटिआरसिन डेपुटी CM अनवेश देबरमा सा सिनो जागा कैंडिडेट वनो जों कप्लाय खायै जितिनानि बागै जों अ जागा प्रिपारेसन खालाय दङ अ कन्स्टिट्युएन्सि के सेगमाया अबो जिसुपानो CPM थुन IPF BJP थुन अबंखा सिनि कन्स्टिट्युएन्सि बुवाग्रानि वान सुंवाबो कन्स्टिट्युएन्सि जितिनाय अ जागा हारिबो माया केबो जिसुपानो रांखिबो जिसुपानो क्राइम केस जिसुपानो इलिगेशन थाबाय तनि अबंखा सिनि कन्स्टिट्युएन्सि आसनो तनो खुलुमबाय हामबाय